नों खारदों ना गोसोखांथारा होमबा नंगौलै ओंखाम संना होग्रायानो खारबायबालाय माथो खालामबावनो नंमारगौ थगायाखै अके गाइस दिनै नायथारनि आं खानाया बेसे गोलाव जामारखो हसायनो बेसेबां इन्सि जामारखो एकदम सिन होनना बुंबाय थायो ओरैगा मासे लेथ्रालै र' गाइसफोर खानायखौ सुग्रोनि आं खै इन्सि जाखोथाय र' दै नै गुदिनिफ्राय लानांगोन ना सारि सात इन्सिल'सो जादों गाइस खानाया फाग्ला 12 इन्सि लानो नागिरदों आङो सारि सात इन्सिल'सो जादों 12 इन्सिबा आरो बेसेबां जाबावनांगोन गाइसफोर र' साननि 12 इन्सि र' दै 12 इन्सि बा सारि सात 1 2 3 सारि इन्सि जाबावनांगोन गाइसफोर पुरा 12 इन्सि जाबासो 12 इन्सिनि गोलाव जाबासो केचाक हागोन नंदों आं गाइसफोर बेनिफ्राय गाइसफोर आंथ' हारसिंखा नालाय जिबनाव दा दसे बेनिखाय आङो बडिगार्ड सासे लादों बिमानि बडिगार्डआबो आंसो सिगां उन्दुलांग्रोबाय खम जारला नायहरलाय गाइसफोर नायहरलाय माबा बडिगार्डआसो सिगां उन्दुहैनो माबा गिनायनि आंहा माबा बडिगार्ड लादों माबा बडिगार्डआसो सिगां हमहरलाय जारलालै Anyway guys नोंथांमोनाथ' आंखौ मिथिखागौ हिनजाव खाजानाय र' गाइसफोर फन खालामनि आङो र' नोंथांमोना नायबाय थादे दिसु खालामलै बिगुर थाब Hello Marigold How are you Are you fine What are you doing? Huh? Oh, this is my number. Hello, Marigold. उन्दुआखै नोंखौनो गोसोखांबाय थादों आङो माला फन हरगोन होननानै ना आङो गोसोखांथारा होमबा ओमफ्राय नोंलाय उन्दुबाय हा खोनायाखैलै Yes I have eaten already Yes नों गैयिखायनो आङो मैगं संना जानोनो हायाखैलै सना मानो बुजिथारा नोंलाय नंगौलै मेरिगल्ड नों मानो बुजिथारा होमबा हाय नायलांलाय मा लायबावगोन आङो आं न'आवनो दोङो बिसनाफोरावनो गान्दुफोरखौनो गोबालाबायनानै दोङो हारसिंनो रावबो गैया नालाय माथो खालामनो उपाय गैया मा बेदरमोन साम' हाय आंखौ एसेबो गोसोखाङासै नोङो साम' जानाय समाव आंखौ एसेबो गोसोखाङासै नोङो हेलौ जोंहा गैयालै दाखालि नों बायना गालांनाय ना गोरान बाथोनसोमोन नंगौलै ओंखाम संना होग्रायानो खारबायबालाय माथो खालामबावनो अब्ला माथो दानिया बावगारथारबाय दा आंखौ
आयो दा बय खाम जाखांना खाम नागिरदोंमोन नंमारगौ थगायाखै आंखौ गोसोखांना खाङाखैलाय मायाव गोसोखाङाखै होनबा आंखौ बाहेरायाव थांग्रो न' सिनि खारदों लेथ्रा मोनामफैलायदों गाइसफोर जालालै मा होनो नोंथांमोनजों आंनि रिगलखौ लानानै एसे इन्टारटेनमेन्ट खालामगौ नंदोंमोन आरोखि माबा खिनोसो ओंखारलायो नै लावाबो लावाबोलै सथिनोबो माबा खिनोसो ओंखारलायबाय गाइसफोर बेनिखाय उफाय गैया गाइसफोर समाबो गोबां जाबाय मेंदोंबो गाबोन इन्टारटेनमेन्ट खालामसिगोन गाइसफोर गाज्रि मोनाखै गाइसफोर भिडिअआ ससेल' जाबाय इन्टारटेनमेन्टआ माने हरन' जायासै बेनिखायनो नेनानै था गाइसफोर स्पेसियेल भिडिअ हायगासिनो नेनानै था आरो चेनेलाव साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना ला गाइसफोर दे होमबालाय बाय बायसै